खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय दिनै 01 फेब्रुवारि 2023 बारायजाय बुधबार बे दाननि गिबि खालार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। आसाम पुलिसा हजाय डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय लामडिं टाउनाव सासे मन्दिरनि बारग' पुजारी आरो बिनि सानै लोगोखौ आयेननि बेरेखा ड्राग्स फालांगिरि खालामनाय जाथायाव लोब्बा थानायनि जाहोनाव एरेस्ट खालामदों। हमजानाय बारग' पुजारीनि मुङा जाबाय शुभ उपाध्याय 30 बोसोर बैसोनि आरो बियो हनुमान मन्दिरनि बारग' पुजारी महरै खामानि मावोमोन। गुबुन सानै हमजाबावनायनि मुङा जाबाय आब्दुल कालाम 37 बोसोर बैसोनि आरो दिलवार हुसैन 47 बोसोर बैसोनि। दा बिसोरखौ एरेस्ट खालामनानै आयेननि बायदि एबा जोबथेसालिनि साजा फोसावनाय जाबाय। कलकाता पुलिसनि एसटिएफ बिफाना आसामनि सानै नंखाय रांनि फालांगिरि खालामग्राखौ सेन्ट्रेल कलकातानिफ्राय एरेस्ट खालामदों आरो बिसोरनिफ्राय 10 लाख रांनि नंखाय रांबो बोखांनो हादों। हमजानाय सानै फालांगिरिनि मुङा जाबाय आब्दुल रिजाक आरो सार आली। एपिडिसिएलआ कारेन्टनि बिलखौ बारायदों। दिनै 1 फेब्रुवारिनिफ्राय मोनसे इउनिटआव 30 निफ्राय 50 फैसासिम रां बारायगोन होननानै फोसावनाय जादों। पुलिस बादानि लांगोनायाव गान्जा सोबदों। उत्तर प्रदेश रायजोनि पुलिसा उत्तर प्रदेश रायजोनि हाबिसपुर पुलिस बादानि लांगोनायाव जिरनानै हुक्का एबा गान्जा सोबनानै रिल्स भिडिअ बानायनायनि जाहोनाव बेखौ एरेस्ट खालामदों आरो बिनि रिल्स भिडिअआ ससियेल मिडियानि गेजेराव गोबां गोसारदोंमोन। बेनि उनाव गोसारनायखौ पुलिसा खौरां मोननानै बेखौ एरेस्ट खालामदों, नाथाय बेनि मुंखौ खौरां मख'नाय जायाखै आरो बे समाव बेनि भिडिअआ गोबां सावरायजागासिनो दङ। मोनसे गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय जादों। बे गिख्रंथाव लामानि जाब्रबथायाव 4 सुबुङा जायगायावनो जिउ गोमादों। मुम्बाइनिफ्राय आहमेदाबाद फारसे थांग्रा राजा लामायाव गंसे गारिया हरखाबै गंसे बास गारिजों सौग्रावनानै जाब्रबथाय जानानै 4 सुबुङा जायगायावनो जिउ गोमादों आरो बे जाथायावनो माखासे सुबुङाबो जोखोम जादों। बे समाव जोखोम जानायफोरखौ फाहामसालियाव फाहामथायगासिनो दङ आरो बे गारि फिसाया गुजरात रायजोनिफ्राय मुम्बाइ फारसे थांगासिनो दंमोन। मोनसे सोमोनांथाव आरो दुखुनांथाव जाथाय। कर्नाटका रायजोनि सिङाव थानाय मांगालुरुआव सासे 9 थाखोनि फरायसा गथ'आ मबाइल नायबाय थानायनि जाहोनाव बिमाजों रायजानानै गावनि बेसेन गोसा जिउखौ गावनो फोजोबदों। गथ'आ बिमाजों रायजाखांनानै गावनि रुम सिङाव हाबनानै दुगैनो होनानै गावखौनो दौलें लानानै गावनि जिउखौ फोजोबदों। नोंथांमोन दासिमनि माखासे खौरांफोरा बेखिनिनोमोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि।